गभर्नमेन्टनिनो सासे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टनि चिफ जाबाय प्रमद बर'आ गावनि दिनाव बिथांमोननोबो होफैदों आङो आसा खालामो जे गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस जिहेतु बेखौ दिल्ली गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट गोरोबनानैनो खालामदों गोरोबथाखौ आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बा गुबुन सोरबाया बेखौथ' सिगनेटरिसो गोरोबथाखौथ' गभर्नमेन्टआसो खालामदों आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारानो खालामनाय मोनसे गोरोबथा आरो बे गोरोबथायाव सिगनेटरि हिसाबै बर' ग्रुपनिफ्राय बिसोरो हिसाबै जिहेतु बिटिसि गोरोबथानि माखासे दफाखौबो प्रमद बर'आ मावफैदों मानो होनना बुङोबा एक्स-बिएलटि वेलफेयार एस'सिएशना मोनसे लिस्ट होदोंमोन जे एक्स-बिएलटिफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जायाखै प्रमद बर'आ गावनि दिनाव बिथांमोननोबो होफैदों गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस हिसाबै बिथाङा गभर्नमेन्टनिनो सासे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टनि चिफ जाबाय बेफोर बाथ्राखौ बुंनो नाङा खारन बियो माने संबिधानखौ दहाय लानानै समायखिरा लानानै चिफ जादों जेला आरो बे समायखिरा लानाय समाव सासे खुंगिरि हिसाबै ओनसोलनि मोजांनि थाखाय वेलफेयारनि थाखाय मावनांगौ खामानिफोरखौ आङो निष्ठाबान भाबै निष्ठा सहकारे मावजोबगोन होननानै समायखिरा लादों आरो बे हिसाबै बेखौ बुंनो नाङा आरो बेखौ बुङोबा बेखौ बुंनानै जुदि बिथाङा बिदिनो थांबाय थायोबा बेबायदिनो बे गोरोबथाजोंबो लाख लाख मानसिफ्रा जड़ित जानानै दं बिसोरनि गोसोआव मोनसे दुखु मोननाय रागा जोंनाय गाज्रि मोननाय फैगोन आरो हयत'बा बिनि थाखाय आन्दलनबो फैनो हागौ दा बेफोर थासारिफोरखौ जाहाथे सासे खुंगिरि हिसाबै लाबोनो नाजाया आसा खालामो जे गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस जिहेतु बेखौ दिल्ली गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट गोरोबनानैनो खालामदों गोरोबथाखौ आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बा गुबुन सोरबाया बेफोरथ' सिगनेटरिसो गोरोबथाखौथ' गभर्नमेन्टआसो खालामदों आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारानो खालामनाय मोनसे गोरोबथा आरो बे गोरोबथायाव सिगनेटरि हिसाबै बर' ग्रुपनिफ्राय बिसोरो हिसाबै जिहेतु बिटिसि गोरोबथानि माखासे दफाखौबो प्रमद बर'आ मावफैदों मानो होनना बुङोबा एक्स-बिएलटि वेलफेयार एस'सिएशना मोनसे लिस्ट होदोंमोन जे एक्स-बिएलटिफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जायाखै प्रमद बर'आ गावनि दिनाव बिथांमोननोबो होफैदों गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस हिसाबै बिथाङा गभर्नमेन्टनिनो सासे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टनि चिफ जाबाय बेफोर बाथ्राखौ बुंनो नाङा खारन बियो माने संबिधानखौ दहाय लानानै समायखिरा लानानै चिफ जादों जेला आरो बे समायखिरा लानाय समाव सासे खुंगिरि हिसाबै ओनसोलनि मोजांनि थाखाय वेलफेयारनि थाखाय मावनांगौ खामानिफोरखौ आङो निष्ठाबान भाबै निष्ठा सहकारे मावजोबगोन होननानै समायखिरा लादों आरो बे हिसाबै बेखौ बुंनो नाङा आरो बेखौ बुङोबा बेखौ बुंनानै जुदि बिथाङा बिदिनो थांबाय थायोबा बेबायदिनो बे गोरोबथाजोंबो लाख लाख मानसिफ्रा जड़ित जानानै दं बिसोरनि गोसोआव मोनसे दुखु मोननाय रागा जोंनाय गाज्रि मोननाय फैगोन आरो हयत'बा बिनि थाखाय आन्दलनबो फैनो हागौ दा बेफोर थासारिफोरखौ जाहाथे सासे खुंगिरि हिसाबै लाबोनो नाजाया खर'खौ लाङो ना अरा नोंसोरलाय लाङा दे नोंसोर नङाबा मोनजानाय नङामोनथ' आलासिफ्रा नोंसिनि दालायसो नोंसोरखौ दै नगार होनांगोन मानो नंगौना नङा नोंगौथ' नोंसोरखौबा दै नगार होगोन ना होआ आं नोंसोरखौ दै नगार होबायलै आदैमोन थेंक इउ